खुलुमबाय जत नायथ'नाय थाखोथाय बुहुसनो आंनि मुं शान्त सिनि तालनि 12 तारिखआव इमांथिरि रिलिज जानानै थाङै दङ ताइ 13 बै 14 हांखे मुक्तदार हल अंनाय गाहायनि बागै जत नायथ'नाय थाखोथाय बुहुसनो कयो नर सिनि इमांथिरियाव फाइ जतन पाल बाक्सा नायना बागै ताइ सनो सापर्ट खायदि हेंके सिनि इमांथिरियाव आनि इमां सिमिया अजागाव जतनि इमां सिनि त्रिपुरा खास्तिनि हेंके सों अजा गोबां मानसिनि दफानो तै अबायखौ सों मनो चाइथगै अजाखौ सों फुनन चाइथग गोबां मान जागा दङ नायजने बेराम ताइ सोंजानाय रक दङ खाखा न जतन जाजागोन नायथजागोन होनै गाहायनि बागै सों ननि सापर्ट नांगौ नरक आदिना फाइदि 12 तारिखआव रबीन्द्र भवन आगरतलाव फाइ जतन खा कोआरखे खा खोसंखे जतन आगै फाइ समय बाक्सा खाइ नरक इमांथिरिनो नायफाइदि खा खायो नरक फिल्म नायमानि यागुलो मुसासको जागोन नरक आइसा सिरं मानाय हायगो जाजागनाय इंगे सिनो गो फिल्म न सामै दङ इंगे सिनि ताको बाकरा मिनाल देबरमा बिनि डाइरेक्शन बै न फिल्म सामजाखा खा खायो नरक बनो जतन साइमन सिनि बाय हनै ब्लाइखन नायथका सों जे खालायमन साखो जरा खा खायो न जतन नायथक जाबाय हनै आसुकनो कयन मुसुंगो नरक फाइदि जतन फाइले बाल बाक्साके फाइ नायफाइदि सिन लगे दंफाइदि हामबाय।